बैसागु फालिजों खुलुमबाय डिजिटेल निउस नायगिरि साफ्रोम बयखौबो बरायग्रोबाय बे समाव दं आङो उदालगुरिनि दुलाराय रंजालि बैसागु आफादनि जा साननैनि हाबाफारि लानानै जा रंजालि बैसागु खुंफुंनाय बे खुंफुंनाय हाबाफारिया बे समाव सोलिगासिनो दङ बे खुंफुंनाय हाबाफारिनि दिनै नैथि सान बे नैथि साननि जोबथा बादायलायनाय बा जोबथा रंजालि बैसागु बादायलायनाय बारदै सिख्ला बादायलायनाय बे हाबाफारिया जानो थांगासिनो दङ बे समाव गोबां जिल्लानिफ्राय दाब दाब जिल्लानिफ्राय मोसाखावरि बा बादायारिफोरा सफैनो हादों बे समाव आङो मोसाखावरि बा बादायगिरि बिथांमोननिफ्राय फंनैसो बाथ्रा मिथिनो नाजागोन जे बिथांमोना माबेनिफ्राय फैनानै मा जिल्लानिफ्राय फैनानै बिथांमोना पार्टिसिपेट खालामफैदो बे समाव मिथिनो नाजागोन दाहाय बरायजागोन जोंनिनो बिदा सुरु बयनिबो नोंथाङा मबे जिल्लानिफ्राय फैनानै पार्टिसिपेट खालामफैदो आं खाइजियामाटिनि खाइजियामाटि जलफुख्रिनि सिगाङाव पार्टिसिपेट खालामफैदों बे जायगायावथ' खालामाखै खिन्थु जोंनि एरियायाव खालामखांबाय आरोना बेसेबां कनफिडेन्ट देरहागोन होननानै बा बैसागि सिख्ला जागोन होननानै नाजानाय दङ साबायखर थाबाय बा आसा खालामो देरहासारनो हायो बे समाव नोंथांनिफ्राय मिथिनो लुगैन माबे जिल्लानिफ्राय फैदों आरो बेसेबां कनफिडेन्ट देरहासारनायनि माबे जिल्लानिफ्राय फैदों उदालगुरि मा गामि खाजियामाटि बेसेबां कनफिडेन्ट देरहागोन बा बैसागु सिख्ला बारदै सिख्ला जागोन होननानै बिदिखौथ' बारा मिथिया ओमफ्राय नाजासै नोंथाङा माबायदि फैदों आं उदालगुरि जिल्लानि माबे गामिनि आंनि गामिनि मुङा नं थ्रिसुमलुगुरि बेसेबां कनफिडेन्ट आङो बेलेग बेलेग जिल्लायाव मोसाबोबाय ओमफ्राय दा दिनै फार्स्ट टाइम मोसागोन उदालगुरियाव बेलेग बेलेग जिल्लायाव मोसानायाव देरहाबाय टप 10 बिदियाव थांदों आसा खालामो नोंथाङा देरहासारनो हायो बे समाव आं मिथिनो मोनथिनो लुगैगोन बेसेबां कनफिडेन्ट आरो माबे जिल्लानिफ्राय फैदों खाइजियामाटि उदालगुरि खाइजियामाटि सिगाङाव पार्टिसिपेट खालामफेरबाय बे बाजैखौ दान्दिसे गसंनानै जोङो बैसागु फालिजों सिगाङाव मोसाफेरबायना फेरबाय सेमोन मोसादों देरहासार जानो हादों टप 10आव जाबाय ओरैनो साबायखर थाबाय नोंथांसिम आसा खालामो नोंथाङा देरहासारनो हायो बे समाव बिथांमोननिफ्राय मिथिनो लुगैगोन बिनानावमोना माबे जायगानिफ्राय फैदों खोन्थानो हागायसै सिगाङावथ' खालामफेराखै देग्लायसो फार्स्ट फैदों बेसेबां कनफिडेन्ट बिदिनो बादायनाय फैनो मोना गोबां मोजां मोनदों आरो गाव जुजिनानै देरहासारनो नाजागोन आरो बा प्रिपारेसना माबायदि आंनि बायदिब्लाथ' मोजाङानो जागोन सानदों आरो आसा खालामो नोंथाङा देरहासार जानो हायो बे समाव बिनावनिफ्राय मोनथिनो लुगैगोन माबे जिल्लानिफ्राय फैदों माबे जिल्लानिफ्राय फैदों माबे जायगानिफ्राय फैदों बाक्सानिफ्राय सिगाङाव पार्टिसिपेट खालामफेरबाय बेफोरबायदि इयाव मोनाखैमोन आरो फैनाय बेलेगाव मोसायोमोन देरहासार जाफ्लांदों देरहानो हानायनो हायो सिगांनि समाव प्रिपारेसना बेसेबां दिनैनि जा बैसागि सिख्ला बादायलायनायाव देरहासारगोन होननानै बेसेबां कनफिडेन्ट होनो हायो दा देरहागोन होननानै सानो हाजासे नाजागोन नोंगौ थारैनो बे समाव बैसागि सिख्ला बादायलायनो थाखाय बिथांमोना साखाफारा दाब दाब जायगानिफ्राय सफैनो हादों बे समाव जोङो दा मोसानाय बादायलायनाय जा बैसागि सिख्ला मोसानाय बे बादायलायनायखौ जों दिन्थिनो थाखाय हाजासे दिन्थिनो थाखाय नाजागोन बे समाव आं डिजिटेल निउस बेकरिना बर' गोजोन्थों खुलुमबाय